गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै फै जों दसे सम इसोरनि गोथां राव खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय नोमा नोम्फाखौ मान हो नोंहा गासैयावबो गाहाम जागोन। जेब्ला जों एफेससनि बिलाइ 6:2 फरायो बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै नोंनि नोमा नोम्फाखौ मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय जोङो गासै बिसयाव गाहाम जानो मोजां जानो आरो जोंनि मावनाय मानियावनो जों बोर आरो आशीर्बादखौ मोननो थाखाय सिगांग्रो जोङो बिमा बिफाखौ मान होग्रोनो नांगोन। बेनिखायनो कल'सियानि बिलाइ 3:24 बेबादि लिरनाय दङ फिसाफोर बिमा बिफाखौ मानि बेबादिखौ इसोरा हामजायो। जोङो दिनै इसोरखौ हामजाहोनो लुबैयोब्ला जोङो दिनै इसोरखौ खुसि खालामनो लुबैयोब्ला जों सिगांग्रो बिमा आरो बिफाखौ जोङो मान होग्रोनो नांगोन। बेबादि मानसिखौसो इसोरा हामजायो। जों दिनै माबोरै बिमा बिफाखौ जोङो मान होनो हागोन आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों फै जों इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनासंनि। जों दिनै बिमा बिफाखौ मान होनो हायो बिमा बिफानि खोथाखौ मानिनायजों। बेनिखायनो जागायजेननाय 1:1-23 फरायोब्ला जोङो मोननो हायो बेयाव जसेफनि बिसय लिरनाय दङ। जोङो थांनाय समफ्रावबो जोङो नायबोदोंमोन जसेफआ बिमा आरो बिफाखौ मानियोमोन बिमा बिफाखौ मान होयोमोन। बेनिखायनो बिफाया बिखौ बिदाफोरनि खबरखौ लायनो थाखाय बिदाफोरनि खबरखौ मिथिनो थाखाय बिखौ फोथार बारियाव जे जायगायाव बिदाफ्रा बोरमा मेन्दा गुमदोंमन बे जायगायाव जसेफखौ थिनहरनाय जादोंमोन। जेब्ला जसेफआ थांनानै गावनि बिदाफोरखौ लोगो मोनहैदों बे समाव बिदाफ्रा बेखौ मेगन सानानै इस्माइलारिफोरनो फानहरनाय जादोंमोन आरो बेबायदियै इस्माइलारिफ्रा लांनानै बेखौ मिसराव पटिफर जायहा फारौ राजानि सान्थ्रि गाहाय आरो हाकिममोन बेनो फानहैनाय जादोंमोन। आरो बेबायदियैनो जसेफआ बे फारौनि सान्थ्रि गाहाय फारौनि हाकिम पटिफरनि न'आव बियो थानो गोनां जादोंमोन। जुदिबा जसेफआ बिमा बिफानिफ्राय गोजानाव थाहैनो नांदोंमोन थांनो नांदोंमोन बियो गलाम हिसाबै दङमोन अब्लाबो बिनि जिबनाव मोजां जानाय गाहाम जानायखौ जोङो नायब्ला नुनो हायो। बेनिखायनो जागायजेननाय 39:2 बेबादि लिरनाय दङ आन्थाइ फोरबोआ जसेफजों थानायखाय बे मानसिया बराद गोनां जादों। जुदिबा जसेफआ बिमा बिफानिफ्राय गोजानाव दंहैयोमोन मालाय हादराव दंहैयोमोन पटिफरनि न'आव बियो दङमोन आन्थाय बे जेरावखि थाङा जेरावखि थाया जसेफआ इसोरनिफ्राय बोर मोनदोंमोन आरो बियो बराद गोनां बोर गोनां बे पटिफरनि न'खरनि थाखाय जादोंमोन। बेनिखायनो जागायजेननाय 39:3 बेबादि लिरनाय दङ मानोना जसेफआ जेखौनो मावो फोरबोआ बेखौनो बिथाय गोनां खालामो। जेब्ला जसेफआ पटिफरनि न'आव दङमोन इसोरा बेजों लोगोसे दङमोन इसोरनि बोर आशीर्बादना बेजों लोगोसे दङमोन। बेनिखायनो बै समाव पटिफरनि न'आव जेब्ला दङमोन जसेफआ जेखौनो मावोमोन बे खामानियानो बोर गोनां जायोमोन बराद गोनां जायोमोन। इसोरा बेबादि जसेफनो बोर आरो आशीर्बादखौ होदोंमोन। बेनिखायनो जागायजेननाय 39:5 बेबादि लिरनाय दङ जसेफआ जेब्लानिफ्राय बिनि न'आव थादों अब्लानिफ्राय बिनि न'आ माइनाव गोनां जादों। बै समाव पटिफरा नुनो मोनदों जसेफआ सासे बोर गोनां मानसि बियो जेखौनो मावो बेनो बोर गोनां जायो। बेनिखायनो बै समाव पटिफरा गासै न'खरनि अधिकारखौ जसेफनो होदोंमोन आरो बेबायदियैनो बै समाव
पटिफरनि नखराव जसेफआ महान जादों आरो जेब्लानिफ्राय जसेफआ पटिफरनि न'आव थादों पटिफरनि न'आव थानानै बे खामानिखौ मावदों अब्लानिफ्राय पटिफरनि न'आ बराद गोनां जादों बोर गोनां जादों बेखौ पटिफरा नुनो मोनदोंमोन। बेनिखायनो आं बे बाथ्रानि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैदों जेब्ला जोङो इसोर गिगोन आरो जोङो बिमा बिफानि बोसोनखौ मानिगोन मानोना जों सिगां नायबोबाय बिमा बिफानि बोसोन मानिनायखौ फोरबोआ खुसि जायो आरो बेबायदिखौ फोरबोआ हामजायो आरो बेबायदियैनो जसेफआ बै समाव बोर गोनां जादोंमोन आरो बराद गोनां बै पटिफरनि नखरनि लागै जसेफआ जादोंमोन।